फिन बरायफिनना थाबाय दिनै माने हरनि भिडिअ जागोन दे मानो होनब्ला बेयाव बाहागिनि मिटिं प्रग्राम आरोना ओमफ्राय दा आंबो इमान मिथिया दा प्रग्रामाव माने लेंहरनायखाय आं भिडिअ बानायनो फैदों आरो नोंथांमोना स्किप खालामालासिनो नायलांबाय आरो लोगोसे बोरै बोरै बाहागि माबादि आदाया फोरमायजोबगोन नोंथांमोना आदानि बुंनायखौ खोनासंदो खुलुमबाय गिबियावनो आलासि आंनिनो फंबाय जायो बिथाङा RJB चेनेल ना RJB चेनेल लकेल बिथांनि चेनेलनि नामा बुहुमनि गासैबो सुबुंफोरनो बे बिथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो फोरमायनो नाजादों थ' जों बेहाय मोनसे जुथुमा लादों जोंनि बे जुथुमायानो जाहैबाय बसुमतारी मेरगा ग्रा बाहागि आरो बे जुथुमाखौ जोङो खुङै खुंबोनाया गासै 90-70 बोसोर जाबाय बे खुंनायनि गुबै जाहोनानो जादों जोंहा माने न'खरसेखौनो होनना बुंजायो थ' जोंनि बे न'खरसे सुबुङानो बाङै बांनानै दा माने दाब जायगायाव थाहैनाय जादों ओमफ्राय मा जायगानिफ्राय फैदों जोंनि बे जायगायाव नुजाफैनाया जाहैबाय कार्बि आलं डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों आरो लोगोसेनो क'क्राझार ओमफ्राय गहपुरनिफ्रायबो फैदों आरो दियाबारिनिफ्रायबो फैदों आरो माखासेफोरा फैगासिनो दङ दासिमहालागै लिस्टखौ जोङो कमप्लिट मोननाय जायाखै आरो बे प्रग्रामखौ जोङो साननैनि थाखाय लादों 25 आरो 26 जुथुमानि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा आगोल जोंनि बे गवालपारा जिल्लानि बरदल गामियाव गोबां सुबुंफोरा रायजो जानानै दंमोन थ' बे सुबुंफोरानो दा दाब जायगायाव थांजोब्बाय दाब जायगायाव थांनायनि जाहोनावनो जोङो दा गावजों गाव सिनायलायनो हायै बायदि जाहैबाय जों दा बे सिनायलायनो हायैनि थाखायनो जोङो बे जुथुमाखौ खुंदों आरो बे जुथुमा खुंनायनि गेजेरजोंनो जोङो गावबा गावनि सोमोन्दोखौ लालायनाय जागोन आरो जेसेबांखि जोंनि सोमोन्दो जालायनाय जों बेखौ बेयाव बुंफोरथि लायगोन लोगोसे मान बावलायगोन थ' लिस्टखौ जोङो कमप्लिट मोनथ'वाखै फैगासिनो दङ आदानिसिम गोजोननाय थाबाय आरो बुंथिनानै होनायनि थाखाय दा नोंथांमोनाबो स्किप खालामालासिनो नायलांबाय थादो बिदा दिनै गावनि गारांजों दोंसे मेथाइ रोजाबनानै नोंथांमोनखौ गोजोन होनो जुथुमायाव बाहागो लाफैनानै जोंनि बाहागिफोरखौ गावनि मिलौदो गारांजों दोंसे जोंनि बानजाय आफादनिफ्राय मानगोनां गोरों गोरा बसुमतारीखौ जोंहा माखासे आलासि दं बे आलासिफोरखौ सिनायथि होनो थाखाय आङो नैबे जायगानिनो जगेश्वर बसुमतारी आदाखौ आङो खावलायनाय जाहैबाय आफादगिरिया बुंबाय जखन सिनायथि होनो थाखाय आंखौ माबाय गिबियाव जों जोंनि बानजाय आफादनिफ्राय सिनायथि होनो नागिरदों बिनि उनाव आरो माखासेफोरा गावबा गावनि गामिनिफ्राय सोर फैदों बेखौ सिनायथि होनांगोन बेहाय बिबानगिरिफोरखौ जों माबाजों सिनायथि होनोसै
गिबियावनो जोङो कार्बि आंलं फारसे आगबारि नागिरदों नुजा राम बसुमतारी कार्बि आंलं जिल्लानि प्रेसिडेन्ट नैथियाव दं कमेन्टनि सेक्रेटारि बेनिफ्राय बिलिफां गोरा बसुमतारी बारगड़ फwrni गोरा बसुमतारी मागुरमारी नातारी गेदाराम गोरा बसुमतारी नि फिसाज्ला गोरा बसुमतारी मालगामी बेनिफ्राय दं कनक गोरा बसुमतारी बारगड़ एखे गोदोनिफ्राय नांथाबनाय दंना जोंनि लाल भागी शंकर ब्रह्म बंशी जरा आरो लोगोसे दं मोहिनी मोहन ब्रह्म बंशी जरा बेनिफ्राय जिन्तु गोरा बसुमतारी बारगड़ बे जोंना दा बानजा आफादनि दं गोरों गोरा बसुमतारी नेहातारि आफादगिरि दंमोन प्रेसिडेन्ट माने आंमोन आंथ' मोनखाबाय नांला आं डाइरेक्ट मोनखाबाय नांला बेनिफ्राय आं नामा जाबाय बसुमतारी धन भराली अरुण गोरा बसुमतारी बिथां मामानि बेनिफ्राय जोंना नायबाय जानो खुब सिनियर मानसि भट दलि जय बेनिफ्राय जतिन गोरा बसुमतारी बिथाङाबो खोब माबायो गोरा बसुमतारी बेयाव जोब्बाय सासे दंमोन कनक गोरा बसुमतारी दियाबारि बानजाय आफादनिफ्राय सिनायथि होनाय बिसिमसै जों बानजाय आफादनिफ्राय साहानि लाहार फाहार खालामनाय जाबाय बेनिखायनो अननानै बयबो साहाखौ लोंग्रोब्ला हामगोन नामा जन बारगड़ क'क्राझार ओमफ्राय कार्बि आंलंनिफ्राय सफैनो हादों 48 48 जन गासै जोंना नुजाफैनाया जाहैबाय 156 156 टटेल जोंनि बायरानिफ्राय नुजाफैनाया औ रेस्ट लादो सन्मिलनखौ खुंबोनायाव फोथांबोनायाव जोंहा गिबियावनो एक्जिकिउटिभआव 26 जन मानसि दंमोन 26 मेम्बार्स आरो बे 26 मेम्बार्सखौ लानानै दानि दिनैनि नैबे आफादाव जिरायनानै थानाय आफादगिरि बिसोर गामियाव गुरि गामियाव जाजेनदोंमोन होननानै जों मिथिनो मोन्दों बै समाव सन्मिलन आफादखौ खुंनायाव बै 26 मानसिया सारेना फैसा खांनानै नैबेफोरबायदि मोजां समायना रमायना सन्मिलनखौ खुंनायनि जाहोना मा बेखौ मिथिनो लुगैबा जों ओरैबायदिसो बुजायो सन्मिलन खुंनायनि ओंथिखौ गुबुन गुबुन जाथिनि गेजेरावबो गिदिर गिदिर सन्मिलन दं माने सभा दङ महासभा दङ आफादफोर जानानै बिसोरो बेफोर सन्मिलन बा महासभाखौ अभिवर्तनखौ खुङो गेजेराव जों खुंनो हागौ गेजेराव जों खुंनो हायैनि गेजेरावनो मा जालांबाय बेबायदि मावथाय जालांबाय
बिथांखौ लाना फैदों बिथांमोना दसे थाथ' जों डेलिगेट सावरायनो नागिरदों ओमफ्राय बाद बाकिफोरखौ जोङो ओंखाम जायैनि थाखाय खावलायहरनाय जाहैबाय लोगोफोर नै दायो माने जानायनि हाबाफारि मानो होनब्ला जानाय माने हरबो जाबाय नालाय आलासिफोरखौ जाहोगासिनो दं बिदिबा माने एसे जानाय क्लिपखौ नायदो आरोना नोंथांमोना दिनैनि जे प्रग्राम हरनि प्रग्रामा जोबथ'बाय ओमफ्राय गाबोन नेक्स्ट माने गाबोन दंबावो सानाव साननिफ्राय बेसां खयथा बाजिसिम जागोन माने 2टा 3टासिम जागोन आरो गाबोननिया ओमफ्राय आं मा जायगायाव माने मेनसन खालामनानै होनाय जायाखै माने जायगाखौ आरोना गवालपारा डिस्ट्रिक्ट लखिमपुर आनसलिक बरदल गामि नैबे दा माने प्रग्राम लानाय जायगा आरोना ओमफ्राय दिनै हरबो जाबाय बहुत हरानो जाबाय माने ओरैनो 10टासो जाबाय आरोना
ओमफ्रायथ' मा होनबावनो दिनै भिडिअआ ओरैनो जाबाय जेरखम भिवार्सफ्रा माबायदि नांखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला साबसक्राइब खालामना लादो आं गोदान भिडिअ नागिरबा डाइरेक्ट नटिफिकेसन होनाय बादे ना मा होनो लोगोफोर गुड नाइट दिनै हरबो जाबाय नालाय बिदिबा बाय बाय